आ जोंनि टंला रंजालि बैसागो खुंथाय आफादा दिनै फार्स्ट साननैनि हाबाफारि लाना खुंदों। दिनै जों जागायजेनबाय, गाबोन जों गेवलां मेल खुंगोन। बाहाय आं गिबियावनो देग्लायनि रंजालि बैसागु गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम आरो हामलायनायखौ आं बावहरबाय। लोगोसे आं मिजिंथिदो गोदान बोसोराव बयनिबो न'खराव गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो होफैनो हाथों आरो बयबो खौसेथियैनो जों रंजानाय बाजानाया जाहाथे जोबलाङो आं बेखौनो मिजिंथिदो। 37थि जितु टंला रंजालि बैसागु फालिथाय खुंदों बेहाय माने गुबै हाबाफोरा दिनै मा जाखो? दिनै जोंनि हारिमु बादायलायनाय सोलिगासिनो दं आरो सोलिबाय थादों। जों दिनैनि सानसे हाबाफारियाव गासैबो जोंनिया बे हारिमु बादायलायनाय थांगोन। गाबोन गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि दं। आलासिफोरनि जोङो रंजालि बैसागोनि बिबुंथि खोनासंगोन। ओमफ्राय जोङो बांसिनखे जोङो आलासिफोरनिफ्रायबो जोंनि खावलायनाय मथे जोङो बारा जोङो बिबुंथिनि माबाखौ आयदाफारिखौ बारा लायाखै। जिहेतु रंजानाय बोथोर, रंजानायहैनो जों बैसागो रंजानायखौ जों बांसिन लादों आरो बे रंजानायजों लोगोसे जों बयबो खौसेथि जाहाथे जों थानो हायो आरो बे रंजानाय बर'फोरनि सबसे देरसिन माने रंजालि बैसागुखौनो जोङो रंजानाय बोथोर होननानै सानना लायो। हारिमु बिलिफां आयदानि हारिमु बिलिफां आयदायाथ' जोंहा गाबोनसो जागोन। दा बेवहाय जोङो सानै सिंगार लिंखानाय दङ क'क्राझारनि। बिथांमोना फैगोन थिग गाबोन मोनाबिलिनि 7टा बाजियाव सफैगोन। बे समाव बिथांमोना हारिमु बिलिफांखौ खामानि मावगोन। रायजो राजाखौ मा खावलायगोन बे समाव? रायजो राजाखौ जों मा खावलायबावनो? रायजो राजाखौ जों बयखौबो फैनो थाखाय खावलायदों। गुबुन बोसोराव जेरैबायदि जों गाजा गोमजा खुंदों, देग्लायबो जों बेबायदिनो खुंगोन। बेखायनो जों रायजो राजाफोरखौ बयखौबो फैनो थाखाय खावलायनाय जादों।